जम्पुजला तेजर केमनि 7 बेटलियन रक सेने ताकारजला बाजारा साफाय अभियान खैलाय दङ नायनो जि ताकारला बाजारा पाब्लिक ताइ त्या सरक बेखे सेने ताकारला बाजार साफाय खैलाय दङ पाब्लिक ताइ त्या सरक गथालायै तिनि साफाय अभियान खैलाय दङ सेने ताकारला बाजारा अच्छा सार तिनी नर अर सिने ताकारजला बाजारा जे साफाय खेबिगा अबनति किसा लुकुरंनो साइ सराय साइ खेना गारि हामबाय जतनो फुंका हा नायथावनाय मिडिया बिसिंति जत खाजानि ताकुते बुकुसनो आनि जों सिनि 7 बेटलियन ते आसानि बुखाक्ते जोंनो खाका हामते हामबाय याफरो संतिनि 7 बेटलियन जम्पोजला हेडक्वार्टर बुखाक्ते संतिनि ताकारजला अर बाजार कमिटि रकबाय गथालाया कैसं कायसा स्वच्छ भारत अभियान जों खालायका अब हाके जों सालब्रुम ब्रुम नो अब मास रक ताला रक जों बाय थांबाय बेरके खालायो अब हाके प्रयास रक जों हेल्थ कैम्प रक खालाय दङ जों तिनि बजाग बाजार कमिटि ते बाजार स्टाफ ते जों 7 बेटलियन जवान रक बाय बाक्सा फायाखै स्वच्छ भारत जों अभियान खालायका एंके जों साफ सुथरा तंना नांगौ अब कासिनि महिम साफ सुथरा तंना कैसि थाम्पुय ताबु कलमा जरा थाम्पुय yaksa थाम्पुय रंनि यांनि जों कागै तंमानो ओमफ्राय अब हाके जों अब डिउटिनि फागे जों अब खालाय दं मते लोकरगना बकबो अब हाके नरगबो परिष्कार परिच्छन्नता तंलायदि साफ सुथरा काय तंलायदि हस्पिटाल नि अफिस आदालत हिन्दी बाजार हाते हिन्दी अब हाके नक नकपुरा अब हाके परिष्कार परिच्छन्नता तना बागै आं कबो जामायसा निनि सिनिमुके जारि दिसा आने सिनमुंका नायसिदा जितेन्द्र दाबरमा 7 बेटलियन तियासा हामबाय